जे एडीसी इलेक्शन एलायंस नि साका खुमलुंग जों 24 तारिख फेब्रुवारी एकदम जम खालायो जों प्रग्राम खालायलायखा सारा त्रिपुरानिफ्राव खालायलायखा एमन टंथकलायखा जे टक तानै वा पुनतानै चालायखा टंथकलाय माने ताबुगले त्रिपुरासो एकदम एक जायगा थाखिया ने जोंबो खुसिनो तारपरे যখন বিষ্ণমগঞ্জ প্রোগ্রাম খাইকা অপরগাইতাম সাকা অরসম থাংলিয়া সব সিনি এনসি দেবরমা যদি যে সিনি বুফাসি যদি থাংলিয়ানি সাকা গাই जों बोसोर बायके थांनाय बा हायबना जों साका जे ना जों जहत थानसानि बायनो जों प्रग्राम खाइबायखा थानसाना मा खाइनाय थानसा बायनो जों फाइट मा खाइनाय आबनो ककनो सालायै पूरा हट 3टा पर्यन्त कक सालायखा महाराजना बाय कक सालायनानै आनो पर्यन्त रहरका महाराज नकल थाङै सयमानि परियो तामनि साका सुग्लास नकल खायका ए सारमेबा रिंगरो बेकला हिन्दी बेकलामा फैका अथच किनु सारमेबा रबर कुनु कल खायजाके आं सैने केबन हिंगे ताबो सुंद ब्लाइंडलि जों तो सिया कबै के कबै आं साका नरक जुदि सिटनि बाय प्रब्लेम खांखाय आनि साब्रुम दुइटा सिट दं आं साका जे आई एम रेडी टू सैक्रिफाइस माय सीट फॉर द सेक ऑफ थामसा फॉर द सेक ऑफ ग्रेटेड इंटरेस्ट आं साका आनि दुइटा सीट न आं मथना रिनाय हायबना आं बासाया किन्तु न थामसन बायना न याब्रिमा सेना आं बार साका बरं न किनु बरं कसिलिया आबुनो मेन रिजन जे पलिटिकल जों गोबां मा एग्रीमेंट खालामना होनि सा हजार बाय एग्रीमेंट खालामना आबो कुनियानि सा हिंगाय ताबु नों नेशनल पार्टी एग्रीमेंट खालामना आबो कुनु बेबार या किन्तु तिब्रा सा नों जदि सो थानसनि मारि जदि एग्रीमेंट खालामखांगाय नों बुनु जदि साखांगा जे 100 बार खालामना आबो तिब्रा सा बसिमिया नों दुकर माइ जे खालायबनो ओ दुकानि फल नतिनि नों एडिस इलेक्शन नों जिरोंखा आबुनि बागैना आं जखन बीजेपी एलायंस संमानि परेताम साका सात बीजेपी रक सिनि जे विरोधी बासा माने जे नीलदल पार्टी रेमानि आबो रोखांखेला आंलाय बासाय हाने आं बिनाव फाय आं साबायके आं उइद्र खायसिनाय बताम साका नों जदि उइद्र खायखांखाय सारा तिब्रानि आईपी ट्रनि माइनास पॉइंट वन थांनाय बक फायलंबायनाय नों कुनु मते उइद्र मा खाया आं कसिनाखा ताबो जिरो माने आटे जदि आं उइद्र खायजांखाय समस्त ब्लेम आनि ऊपर थांगामोन किन्तु आं उइद्र खायजागया बिनिबायनो ब्लेम खायमालिया बिनिबायनो नों जे तिब्रासन दुकारा माने आबुनि फल ताबो नों एग्रीमेंट खायगा आबो नों महाराज दुकारिखा किन्तु आबो सब खायबा समस्त दल जाजाक दङ नों साइचुन जाजाक यांगाय महाराज आईपीटी हामनानै हिनै खुद साका खुमलुंगो जों रिजल्यूशन पास खायगा महाराज आईपी हाबसिनाय आब्रताम खायगा सिदे बरमा बिनि बुसक दिरेस नतलाङै नों ता हाबफैदि नों नतुन पार्टी खुलुगे हिनै साव साबा एसिदे बरमा साव हिंगाय बार अपॉर्चुनिटी नि थाने सबै आईपीटी तिनि आईपीटी हिरुं दंखामो किन्तु निनि पार्टी नष्ट खालाय त नुखु चिख्लायबले हिंगे आव जिनिस न सिनि पाब्लिक रक साइमिया साबो कबै साबो हामिया ताइ इंटरेस्टिंग कक दं सागा गाय ताइ दगालंना मेन और बुआ ग्रांट लाखि बिनताम प्रॉब्लेम हुआन नि खाखाना र प्रेसिडेंट पुसेक जानाय पाब्लिक डिमांड हां वो सम्मान जायगोन नाय आबो सिबले हिंगे दुइया जने आथना कक सागांखाय ताइ बरकान खारबने माने नान सालिया आबो ताइ बतो बिसिं कक आं बगै सामु तांमान सामना तिब्राले नि कक सानाय आं लिडार सामन खायगा आबंखाय एकमात्र डाइरेक्ट सुट कक सानायगा अबुदेबर मा सार डाइरेक्ट तिब्राले कक सानायगाय ताबो पुजन तो आसक बसर जे तिब्राले कक जे डिमांड खाय फैमिनि सट्टी कक सागांखाय एनसी देबमा ताबो पुजन तो तिब्राले कक एकसा कुनु सायाखो दिल्ली गो लैंड एवं फरेस्ट आइनिसमी कक साव कुनु साया 125 एमएलए नि जखन गुवाहाटी थांब्रो आं खुद तिब्राले कक साव अनि बुसका बुवग्रा असुक दङ मिन्टु असुक दङ आं खुद तिब्राले कक साव जों तिब्राले कक सानाय जों तिनि 2 नम्बर आईपीटी पार्टी लीडर तिनि जे साब्रेस्टिनि कक साया गफ्रा गैं नम्बर हे पाब्लिक न अपने बुजिया नांनाय साबो कबै साबो टाटा बिनि बागैनो कबैबाय टाटा जीवन बाक्सा दङ मिया आबो टाटा न ब्रंनि शॉर्ट टाइम न कायसे कक दङ सिकंनि 10 दिन मालिकनि 1 दिन गे ताबो ब्रंनि दिन न जखन कबै सफैनाय ब्रंनि ब्रक अटोमेटिक कराय थांबाय आन आसक सुंदरक साइमान हम हाय कता टाइम सास सकार टाइम बाके बुआ ग्राबे खारंग नांगौ आबोनो सिं संगठननि बेपार बुआ ग्राबे एलायंस संना बागैनो बार प्रेसार इखा बार साका आं तो साराय बिले अफ्रो आनि कक एकदम नाजागया
2018 नि जे इलेक्शन 2017 26 डिसेम्बर जखन दिल्ली थांब्र गुवाहाटी बगन थांब्र आफ्रोनो ब्र 6टा सीट गसि फैजा आंगाफ्र थांगे क्रिसमास नि बाय थांगे आफ्रो बिनि परे ब्र स्टेट गेस्ट हाउस रिहरका आं थांका अफ्रो ब्र तामसाका नर गुवाहाटीओ 6टा सीट गसि फैजा ताबनो एकटा सीट बिसिना 7टा कक साका ब्र हेमन्त बिश्व शर्मा बाबा पराने रिहरका युथ नं तामनि ओपिनियन सादिनि साका आं साका जे CPM नो गणमुक्ति परिषद नो जे एडिसी इलाकानि कमरना I50 रो युथ I50 रो ता पर्यन्त जेल लाइजाक दं थुइजाक दं बखर फाटिजाक दं केस दं आसु कष्ट खामानि बिसिंतैनो नोंसोर सातारने हायदिसा आं युथ नि कुनु दिन कसिमिया लास्ट एंड फाइनल 15टा लास्ट टाइम साका बरगानो CM बाय सिनी सुनील देवदाना है कि कबागै तम लंका बेटा तू समझने के लिए कोशिश करो सब कुछ मिलेगा क्या चाहिए आप दिल्ली में बार करके हमने कहा ठीक है चलो दिल्ली थांगलाय का दिल्ली थांब्रु न आं डाइरेक्ट साका आं yang kuna asu kok गुगल थुइ दं गुवाहाटी बगना asu kok सालायका सिनि सातसं दं 7टा सिनि बिसिरिना सया लास्ट आने रिहरका LS नि बागै 100% आं राजि दं फिया आने का दाबी दंनाय अब तमो ताबुनो स्टाम्प पेमेन्ट लाहोदि अन रिटेन कपि खायदि आनि दाबी दंनाय डिप्यूटी CM दंनाय MP मा दंनाय टेबल फेनि जे चिन टिब्रासनि काम का डिपार्टमेन्ट आपनो मारिनाय बे टिब्रालिननि बदलान रक ताम रिनाय हाइपर मोडलिटी कमिटि रिनाय ताबनो रिटेन खायदि जी न्यूज आपनो तिनसो प्रेस मिट थायनाय ताम सकाफ्रो आनो उल्टा हे नों ताम आते कक्सा मिनिस्टार कत नि बुसका नों तांके बिसास खाया आब्रान कुटुबले ओंखाय आसुक जे टिब्रा सानिबाय फाइट लाय हैमानि आबुसे आं उल्टा कुटुक जाओ तारमाने आं साराय नों कोनो मूल्य करे रो बिनि पर गसिले लिया ठीक আছে चलो गुवाहाटी में बार करेगा चलो गुवाहाटी में बार करेगा फाइले क्या गुवाहाटीओ हर 9टा सिमी 3:30 बजे तो कक सालायका 5 स्टार होटेल चालायका नोंलाय क्या अफर बां साका प्लीज कम टू द पॉइंट जों LS नि बागै भाइयो LS नि बागै कपि सालायदां साका आब्रो ताम साका हेमन्त बिश्व शर्मा 7टा 8टा 9टा सीट दङ आं लास्ट एंड फाइनल साका 13टा सीट मारिनाय आबुनि बाय नांगौ सिमियानि साका हेमन्त बिश्व शर्मा डाइरेक्ट आं सुट लायगा नों साबना अदिनि नों तिनि रास बासाय कक सानि समान NC देबरमा अनंत मेबार मा तंगनि सिनि तिनो कमा सावनि साका आं डाइरेक्ट साका निनि जे बुसका आसुइ दंनाय साबनि फानबाय आसुइ तिनि नंबाय कक सा युनि फानबाय सिनि फानबाय कक साव नै साकला आं हेमन्त बिश्व बुसि बुखामो अमाय अवस्था आं नक आउट खालाय करे बेगा आं गसिमिया ने बिनि पर 5 मिनिट पर जतो करे फेबेका ताम साका नों थाखाय आटु कक सा ब्रमनि फ्लाइबाय फायो ब्रमनि होटेल 5 स्टार होटेल चाव नरो आं जुदि LS संगे काने मानसो से संनाय आं पार्टीनि डिजाइन नाय आं सुसाइड खायनाय सान साको NC देबन मा साव ब्र गा आं तो जो जुरि सब पार्टी डिजाइन का आं सितिनि ब्लेम नाय आरे धनन्जय तिब्रानि बागैनो युथ प्रेसिडेन्ट नि बागैनो बुतिनि पार्टीयाव माय नस्त खाय दिखा नक जे क्लाइमेट मेजरिटी खायमा खायदि आं साइदिखा ताइ कैसा दङ जखन नरेन्द्र मोदी मालाय फेब्रो अफ्र कायसा तिब्र बगनसुं थुलायो सुक्लासवन दङ सैनादि सपना दङ अनंत देबरमा दङ ताव जे मथानि MDC ताव सिनि सपना मेडाम जे मथान दंनाय आं दं 5 जन सुक्लासं NC देबना कायसा 5टा पॉइंट सुइसुन फुंफायो आबो सेक्रेट केबिनेट सारि मेबान सारिनि साव आबो नरेन्द्र मोदी सयतो इसिं सेकेन्ड मात्र नायनि साव परे मालाय फेमालाय ब्लेक हिंगे ताबो आं सिति दैसे आं सि दङ जे सुनो ठगाय दङ ना हाबो जों पार्टीनि बायनो सारा गया फ्र हाबोनो जों मुख खुलि सारा गया साबो खारि साबो तबै मालाय फुके बके टिपारले निकक सारा साया कुनु साया व्हाट करे आबुनि बागैनो जों दिनिसि पुजो जों बरक बाय जे सामक्लाय फेमिनि जों नुखा 2018 पर्यन्त जों से खालाय फेमिनि आफोर बार बार सागा एमलेरं बां रुकेश लायका तिब्रालनि कक तिसारि 0 आवर कक तिसागि ताबो जुरिसो न्यूजीलैंड हाय एक स्टेटस एनिनि अंडरवेयर बाय कानिसे पार्लियामेंट कक सामान हंगाय जों जे एत्तो जे डिफाइट ओइन तंनाय बराव तिब्रा सार नों तांकै तिनि काललिखुइ कक सामियाबा आं हाय तिनि जि गुवाहाटी सांगा दिल्ली सा तिब्रालनि कक सामानो नों आनो बादा खाइ हानो आं सामान हंगाय रक्तम सामियांनायबा तिब्रा सा एमले सामानि तो नों तिब्रालनि कक सारिनि सिनामले नों तिनि 4 বছর 4 বছর ইন্টার तिब्रालनि कक सालियांगे तो पाब्लिक तो बिसास संनाय स्वाभाविक
aboni baino tini je tini dui bak mani bo abu kabang ma ro polisi tongo kebui borong borok tonia jati borong ni kok khnai tongnai jodi borok bang tongkhang khai next time ang kuno dinang tatal tongla karon sum Christian borok sum kuno tatal saya bini bagaina ang next barangka ani somojora sokone je ani suspend khai honai borok karang bon kok khna kala ang tatal bai tongya bini bagaina borok tini je bana suspend khai mani bini barang tin rong totally kok khlima saka je busuk tuku sum tini kebui bai samon khai bai tatal samon khai bai abon jotna hambai Okay.